Hi guys, welcome back to Jenny vlog. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै देवबार आरो ओमफ्राय दिनैनि vlogआ जागोन अनलाजों दाउ बेदर संनाय आरो बिदिनो जालांबाय थागोन आरो मा सङो बेखौनो नोंथांमोना देखायलांबाय थागोन। थेवबो स्पेशला अनलाजों दाउ बेदर आरो ना। ओमफ्राय दायो आङो आखायाव लादों आं दा पानिपुरि फोरानहैनो नागिरदों आरो ना। मानो पानिपुरि लाबोदों उनाव नोंथांमोना मिन्थिगोन। नै लोगोफोर, अनलानि माइरङा बेखौ संगोन आरो ना, अनला बानायगोन। ओमफ्राय नै बिजा दुन्दिया सुखाना लाबाय। ओमफ्राय नै बे लाइ आरो ना रुनानै जागोन आरो इखो बिराद गोथाव जायो रुनानै जाबाबो। नै बेदरा लकेल दाउ आरो बियो बाबाया बाजारनिफ्राय लाबोदों। दिनैथ' देवबार हाथाय दिनै। लोगोफोर, जों दा सामब्राम गुफुर, हाइजें, फानलुफोरखौ उनग्रोना लानोसै आरो। लोगोफोर, नै उनबाय थानायावनो लायनानै थांनानै होबाय। दा जोङो लाइखौ रुहैगोनसै। ओमफ्राय बाबाया न'आव गैया आरो दमकियाव दसे थांब्रबदों। दा दसे थाना सफैगोन आरो इयो। ओमफ्राय जों दा संग्रोसै आरो अनलाजों दाउखौ, ओमफ्राय लाइखौ रुनोसै, ओमफ्राय फान्थाव फ्राय एवनोसै गल गल। नै लोगोफोर, उनफिनबाय, लाइन फैबाय आरो नै एबार जाखाबाय दुफु दुफु। नै लोगोफोर, लाइ रुगासिनो, दायो संख्रि होनोसै। संख्रि होबाय आरो एबार खोबसै। नै लोगोफोर, गोदौहांबायानो, खोबथ'लायसै दायो। नै लोगोफोर, थिथ्लाबा मानि थाखाय लाबोदों उनाव मिन्थिगोन आरो ना। लोगोफोर, नै लाइया मोनबाय आरो ना, दुन्दियाबो होबाय। जाबाय दा लाइया। दायो संसै अनला दाउ। नै लोगोफोर, थाव होबाय। लोगोफोर, नै सामब्राम हरसिगोन इजा। लोगोफोर, नै दा इया दहाय देनाय माबाखौ हरसिगोन, बाथोन ना मा होनगोन बेखौ, सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ। कालारा जि मोजां जाबाय लोगोफोर। बानलु, हाइजें, सामब्राम गुफुर फुदलादलास नुदों होनबाबो मबाइलावहाय आरो ना। रियेलाव जि मोजां नुखाबाय। बेदर होसिगोन, बेदर। लोगोफोर, नै आं एसे एरनाय नायनि। हालदै संख्रि एसे हर।
गोबाव संख्रिसो नै लोगोफोर कालार जाबाय आरोना पुरा कालारिं जाबाय माने कालारिं जानो हमबाय आरो खोबथ'बाय दायो लोगोफोर नै जा सान्द्रिनि थिंख्लांखौ जागासिनो इहा गुगुदा नै नायलायनोसै अनलाजों संनायना ओंखायनो बारा गोबाव एवला आरोना माया थिंख्ला नै पुरा गोजा जाथारबाय आरो लोगोफोर जिरा पाउडार एसे होबाय अनला नालाय दै होबाय आरो लोगोफोर नै मोनहां जाबाय दसेबा अनला होजासिगोन अनलाखौ नै दैजों माबाखाबाय गथायैनो होबा माबायैनो होबा पाउडारैनो होबा गथा जायो नालाय दै होबाय आरो नै अनलाया नै जा सफैबाय थाबनोसैना एसे मोनबावथों बेदरा एसे मोनबावथों लोगोफोर नै जानो नेगासिनो दहायनिफ्रायनो ओइ उन्दुनो ओंखारलायबाय खोमा आरो लोगोफोर फान्थाव हाबानो नागिरदों आरोना फान्थाव नै फान्थावा नै दहायबो होखादों गोथां ओमफ्राय दा आरो माबा दहायनि माबा सामब्राम गुफुर एसे मोनसिगोन नै लोगोफोर बे अनला संग्राया बिराद गोथाव संनो रोंखायो अनला जाबाय थानो होननाया दिनै जानोसै सानदेबो बिराद गोथाव संनो रोंखायो बे अनलाखौ बिमाया मोनसिगोन 2 मिनिटसो दुन्दिया हानसे जाबाय आरो लाथासो जासिगोन जाबायहाय दुन्दिया होबाय जाबाय दा बारा लाथासो जागोन जाबाय नै फान्थावा जा गिदिरखा माबाखा फान्थावा गोराथार हागासिनो दं रोजाद्राय जाबाय नामा गोबा हायासै गोबा फान्थावफ्राया गोबा जानांगौ लोगोफोर फान्थावखौ हाखांबाय एवहरसिगोन दायो फ्राय बानायगोन आरो जारोम जाखाबाय मोनबायलै बाराबा खामबा मोजांसो नङा नै थिखांबाय जानोसै नै जा फान्थाव
नै जा अनलाजों दाउ दा बेयाव माबायाबा नै खनसे रुनाया मोजां सुना दोननायसो गोलाव गोलाव आरो जानोसै गाइस नै खुरगासिनो दं ओंखाम खुरग्राया खंखरि नांगौबाला खुरै सुरै होआखैहाय थोरसियाव होबाय हाय मा गाबबाय थायो फालाय ना बे लाइ बयल हानदो तो समय पिছত पुনৰ চেষ্টা কৰক आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है वह उत्तर नहीं दे रही है कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें जानोसै अनलाजों दाउ लाइ बयल फान्थाव फ्राय जानायखौ देखायला दे नोंथांमोननो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय